थांनाय साननैसो सिगां आसामनि मन्त्रि पिजुश हाजरिकाया मुस्लिम माहारिफोरनि सायाव मोनसे अजद लाबोदोंमोन। बेबादिनो मन्त्रि पिजुश हाजरिकाया बुंदोंमोन जे मुस्लिमफ्रा साब्रै साबा हिनजाव लाना 10 निफ्राय 15 सासो गथ' जोनोम होयो एबा गथ' जोनोम होग्रा फेक्टरि। बेराफारसेथिं मुस्लिम फोलेरनि सासे दैदेनगिरि बद्रुद्दीन आजमलाबो पिजुश हाजरिकानि बेबादि बाथ्रा बुंनायखौ सहायनानै थानो हायाखै आरो गोख्रोङैनो फिननाय होफिनो। नाथाय बेखौ लानानै आसाम जातीय परिषद राजखान्थि आफादा जिरायनानै थानो हायाखै। बेबादिनो मोननै हारिनि गेजेराव गिदिर दाङाबाजि लाबोनायनि बियो गुबै लामा होननानै बेखौ आसाम जातीय परिषदनि दैदेनगिरिफ्रा फोरमायदों आरो बेखौ लानानैनो आसाम जातीय परिषदनि मिरु मावफुं सोद्रोमा रुपम कुमार दासआ चिरांनि फानबारि पुलिस थानायाव मन्त्रि पिजुश हाजरिका आरो बद्रुद्दीन आजमलनि हेंथायै केस फाइल खालामदों। হয়, মই আজি পানবাৰী থানাত মাননীয় মন্ত্ৰী পিজুশ হাজৰিকা ডাঙৰীয়াৰ বিৰুদ্ধে এখন এজাহাৰ দিছো আৰু এজাহাৰ দিয়াৰ কাৰণটো হ'ল যে তেখেতে এটা সাম্প্ৰদায়িক মন্তব্য আগবঢ়াইছিলে যোৱাকালি 4 তাৰিখে এটা প্ৰেছ বিবৃতিৰ জৰিয়তে যে মুছলিমে 4-5 গৰাকী ওয়াইফ অৰ্থাৎ সহধৰ্মিনী গ্ৰহণ কৰি 10-15টা সন্তান জন্ম দিয়া ফেক্টৰী বুলি তেওঁ এটা সাম্প্ৰদায়িক মন্তব্য আগবঢ়াইছে। তাৰ সমান্তৰালভাৱে বদৰুদ্দিন আজমল ডাঙৰীয়াও এটা হিন্দুৰ বিৰুদ্ধে তেওঁ এটা সাম্প্ৰদায়িক মন্তব্য আগবঢ়াইছিলে। তেওঁৰ বিৰুদ্ধে আমি এজাহাৰ দাখিল কৰিছো অসম জাতীয় পৰিষদে আৰু আজি অসম জাতীয় পৰিষদ হিচাপত মই পানবাৰী থানাত পিজুশ হাজৰিকা ডাঙৰীয়াও যিটো এটা সাম্প্ৰদায়িক মন্তব্য আগবঢ়ালে তেওঁৰ বিৰুদ্ধে এখন এজাহাৰ দাখিল কৰিলো। আমাৰ দাবী যে অতি শীঘ্ৰেই যাতে পিজুশ হাজৰিকাৰ বিৰুদ্ধে এটা উচিত পদক্ষেপ গ্ৰহণ কৰি তেওঁক যাতে শাস্তি প্ৰদান কৰে তাৰ কাৰণে আমি অসম জাতীয় পৰিষদৰ পৰা আমি দাবী জনাইছো। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।